दिनै बर' हारिनि मोनसे जि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम जोङो सिगाङावनो साबायखर बावनाय थादों। दिनैनि जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि मोनसे नैथि सान हाबाफारियाव सिगाङावनो गिबियावनो दंमोन जोंहा दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादनि मोनसे फिरफिला बिरहोनाय। बे फिरफिला बिरहोनायाव जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानगोनां जोंनि देदलामांग्रा गयारि सार बिथाङानो जोंनि दिनै आफादखौ दैदेननायजों लोगोसे जोंनि गासैबो बे आसाम हादोराव गासै जोङो 33टा आसामनि बाहेर जे बांलादेश, नेपाल, वेस्ट बेंगल, नागालेण्ड बेफोरनि जि जोंनि सुबुं बेयाव थान्दै सफैदोंमोन बिथांमोननोबो जों लोगोसे लोब्बा लानानै बिथांमोनखौ जोङो दिनै फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनायाव बिथांमोना बाहागो लानाय जों जोबोद दुलाराय गुदि बाथौ आफाद जानानै गोजोननाय बावदों बिथांमोननिसिम। बेवहाय बेसेबांसो सुबुं गौमा बाहागो लादों होननानै सानो? बेयाव जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि नैथि सानाव जोंनि गासै सुबुं गौमाया जायोब्ला जोंनाव 9,000 6,000नि जों बांसिन बेयाव सुबुं गौमाखौ जों बुथुमनो हादों। मानो होनब्ला जोंनि बे दुलाराय गुदि बाथौ आफादा दिनै आसाम नाङै गासैबो बुहुम बिखायाव थानाय बर' हारियानो मिथिदों जे बर'नि आदि पुर्ब जुगनि जिथु मोनसे धोरोम बे धोरोमानो दिनै जोंनाव गासैयावबो गोसारदों। मानो होनबा जोङो जोंनि बर' हारिनि माखासे बाथौ धोरोमनि नीति आदर्श कला कृष्टि जोङो खेराइ गारजा फुजा फोरबोखौ जोङो बर' हारिनि गेजेराव दिन्थिफुंनो थाखाय जोङो दिनै साहस एबा गोरा जादों। मानो थाखाय होनोब्ला दिनै जोङो बर' हारिया गावनि जारिमिनखौ फिन बोखांनानै मोनफिननाय बायदि माखासे नुहुरदों। बेनि थाखाय दिनैनि बे बेलायाव जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादखौ जोङो मुंख्लं खरथें बसुमतारी गेलेग्रा फोथार गहपुर सयदर आन्चलिक बानिज्य फरेस्ट मावदांगि सेन्टारनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। गोबां लाइमोनसिफ्रा धोरोम सिबिनाय आरो फरायनाय लिरनायखौ गारनानै निसा बुस्थु फेग्रा बुस्थु लानायावहाय बेस्थ' जानानै थादों। बेखौ मा बुंनो सानो? आं बेखौ खावलायदों दुलाराय गुदि बाथौ आफादनि आं सासे दैदेनगिरि जानानै आं बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि दानि जि उन्दै जेनेरेसन जि मोनसे फैदों बे जेनेरेसननि गेजेरजों जानाखि निसा जुक्त लादों बिथांमोनखौबो आं खावलायदों माखासे गियानखौ सोलोंनोबा गावनि शिक्षा दीक्षाजों लोगोसे धोरोम थाफानांगौ। धोरोम थाफायोब्ला मा जायो जों धोरोमखौ मोनसे ब्रेक होननानै सानो जाहाथे जोङो दिनै खारबाय थानाय बुस्थुखौ धोरोम थायोब्ला जोङो जुदि गाज्रियाव थांनोब्ला बे धोरोमाव हाबनानै धोरोमनि गियानखौ मोनोब्ला हामा होननायखौ बुजिगोन, बे मावनाङा होननायखौ बुजिगोन, दांनाङा होननायखौ बुजिगोन। बेनिखायनो गोदान जेनेरेसन फैनायखौ गासैखौबो गावसोरनि शिक्षा दीक्षाखौ लोब्बा लानानै बिथांमोनखौ जोङो जोंनि धोरोम फारसेबो गोसो होनांगौ होननानै आङो बिथांमोनखौ खावलायदों। आरो लोगोसे बे उननि जेनेरेसनखौ फोथांना लाखिनोब्ला जोंनि बिमा बिफायाबो माखासे धोरोमाव गावनि गथ' गथाय फिसा फिसौखौ माखासे बोजबनानै लाबोनो हानाय गोहोआ थानांगोन। बेनिखायनो आङो दिनै जोंनि लाइमोनफोरखौ खावलायदों जों जाहाथे गाज्रि बेसादखौ गारनानै धोरोम फारसे सिबिनाय गियान सोलोंनाय माबा शिक्षा दीक्षायाव गोजौ थाखोनि जालांनो हानाय गोहो बोलोखौ जाहाथे जों आफा बोराइ बाथौनि खाथियाव आशीर्बाद बियो। बेनि थाखाय आङो बाथौ आफाद जानानै बिथांमोनखौ खावलायनाय जादों। बे हाबाफारिखौ सानथामनि हाबाफारि लानानै खालामनाय जादों। गाबोन थामथि दिन बे गेवलां मेलावहाय सोर आलासिखौ हांख्रायहरनाय जादों? जोङो गाबोननि जिथु थामथि हाबाफारि जे 31 जानुवारि बेयाव जोङो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा दङ बिटिआरनि EM मानगोनां दावबायसा बर' सार आरो लोगोसे जोंनि गाहाय आलासि हिसाबै दंबायो कमलाकान्त मोसाहारि सेक्रेटारि जेनेरेल इटसानि आरो जुनिया आलासि हिसाबै दं गोरा नार्जारि MP रायजोसभानि मिनिस्वर बसुमतारि CM BKWCनि आरो लोगोसे जोंनि MP तेजपुर लकसभानि प्रनब लोचन दास आरो टाना हाली तारा MLA 14 दैमुख ST LSC अरुणाचल प्रदेशनिफ्राय बिथांमोना गाहाय आलासि महरै दं। जर'खा आलासि महरै दङ नीलकान्त गयारि गाहाय नेतारि बर' थुनलाइ आफाद आरो जर'खा आलासि हिसाबै दङ दिपेन बर' आफादगिरि दुलाराय फरायसा आफाद आरो मुस्रि गणेश चन्द्र मोसाहारि बोसोनगिरि जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बिथांमोना गासै जोंनाव गाहाय आलासि आरो जर'खा आलासि हिसाबै गाबोन जोंनाव बिथांमोना सफैगोन। जों बेखौ दासिम मिथिनानै दङ। आं बेखौनो खावलायनो सानदों बे रादाबनि गेजेरजों जाहाथे जोंनि बाथौ धोरोमा बर' हारिनो गासैबो बाथौ धोरोमखा बेयाव सोरबा गुदि सोरबा गौथुम सोरबा माबा माबि जानानै जोङो थानाङा। जोंनि बे दुलाराय गुदि बाथौ आफादाव जों गासैखौबो खावलायदों जेसेबांनाखि बर' हारिया धोरोमाव गावस्राना दं थेवब्लाबो बर' हारिनि मोनसे फोरबो खेराइ फोरबो बे खेराइ फोरबोखौ जाहाथे बिथांमोना गारजा फोरबोखौ जाहाथे नायफैयो। बेनि थाखाय बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायनाय जासिहरदों जाहाथे बिथांमोनाबो जोंनि गाबोननि गेवलां मेलाव फैनानै जाहाथे जोंनि खेराइ फोरबो खुंनाया बोरै जादों गारजा फुजा खुंनाया
बोरै जादों जाहाथे बिथांमोना जाहाथे बेयाव लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंनि खेराइ फोरबोआव एबा गेवलां मेलाव बाहागो लाफैयो बेनिखायनो आं बिथांमोनखौ गासिबो बर' हारि हिसाबै आं बिथांमोनखौ गुरै खावलायनाय जासिबाय।